बयखौबो मोसानो खावलायबाय बयबो रंजानांगौ बयबो मिनिस्लुनांगौ माब्ला थैगोन रावबो बुंस' हाया सिगुफोरा बयखौबो नेनानै दङ नों जोमनो गोसो गैयाबालाय मा जानो नोंनि हिन्जावानो नोंखौ फिसिगोन नोंनि फिसायानो नोंखौ फिसिगोन नोंनि फिसालायानो नोंखौ फिसिगोन नोंनि बिहामजोआनो नोंखौ फिसिगोन नोंनि बिदा फंबायानो नोंखौ फिसिगोन The white cloth garment is ready for everybody in this world. So that's why I would like to request to all of you, please smile and love one another. मिनिस्लु रंजा बाजाथा गोरोबलाय नांलाय खमलाय बोराबलायनो बयनावबो जायो बयनावबो जायोना जाया ओंखायनो जाब्लाबो जा सनबायब्लाबो अनलायनानै गोरोबसिन आरोखि Only human beings are gifted with the ability to smile and you don't have this ability खालि जों सुबुं माहारिफ्राल' मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ हायो इसोरा भगबाना अबंलावरिया जों मानसि जाथिनोल' मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होदों नंगौ नाङा मा होनदों नों मा होननो नागिरदों आदा एसे मोजां खनदों दे बबे आंलाय सानदों आंना होननाय खननायानो जायाखै नामा होननाय सानदां आलिया दा नोंनो आरो आंनो जोंनोल' इसोरा मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ होदों जिब जुनारफोरनो इसोरा बे क्षमताखौ होआखै आलिया जुदि नों मोसौखौ होनो ओइ मोसौ आं दानो नोंनो 10 लाख होगोन नों मिनिस्लु होनबा मोसौआ मा होनगोन बिदि सोलिगोन नंगौ नाङा मैसो दंना गैया बिसिनाव मैसो बाफेल' मैसो गैला मैसां गैलालै दाना मैसो बे मैसानो मोननो थांला जोंनि हरैबो मैसां गैला There is no buffalo in our side also बाबु ओमफ्राय दा मैसोफोरखौ नोङो मिनिस्लुनो थांबा मैसा मा होनगोन बिदिसो होनगोन नंगौ नाङा बे बोरमा अमाफोरखौथ' मिनिनो दाहोन बिसिना आलादाथार मिनिस्लुनो हायो नामा बोरमा अमाया हाया दा जों हायो जों मानसिया हायो ओंखायनो जों मिनिस्लुनांगौ रंजानानै थानांगौ बयहाबो दुखु दं सोरनावबा बिहामजोनि दुखु सोरनावबा बिखुनजोनि दुखु सोरनावबा बिमा बिफानि दुखु सोरनावबा फैसानि दुखु सोरनावबा गार्लफ्रेन्डनि दुखु सोरनावबा साख्रिनि दुखु सोरनावबा बयफ्रेन्डनि दुखु सोरनावबा माबा मोनसे दुखु थायो दा दुखुखौ लानानै जों बे संसाराव थानांगौ दुखु प्लास दुखु सुखु बानायना लानांगौ थालिया Ah,
Hey,